गुड मर्निं लोगोफोर नै आहा बारियाव फैलायबाय दिनै खामानि बन्द'नि मैगं एसे खाना लांफैनोसै आं खेबसे मैगं खुबैनाया लाइ लाफायाथ' जायाखै बारा मैगं दुन्दिया ओमफ्राय लाइखौ एसे खाना लांसै आरोना दिनै खामानि गैया नालाय बारियाव फैलायबाय आरोना हाग्रा फुनो एसे नोंथांमोनहा नायलांदो आंनि मैगङा माबायदि जादों बिहा लाइ दे सनाफोर नाय जि साइज जाखादों लाइ गुफुरा गांखं जाग्रा ओमफ्राय दानिया लाफायाव थांसै लाफा मायनि नै बिहा बिन्समोन ना सबाय बायदिया बेबो जाबोबाय आरोना ओमफ्राय लाफाया नै लाफाया दासो गोरलै गोरलै हाजानाय जाथ'वाखै सनाफोर जाजाथ'वाखै नै बेखौनो आङो दिनै खामानि बन्द'खाय हाग्रा फुनो फैबाय आरोना बेनिफ्राय नै ओरैहाय दुन्दिया सनाफोर दुन्दियाबो गोरलै गोरलै दाबो नै जाजाथ'नाय जायाखै आरो बिनिफ्राय थांसै गाजराव ना सनाफोर गाजरा गुबुंद्राय जादों आंनि खुबैनाया बेयावनो लाफाबो मोनसे मोननै रज'देरफैबाय हासिनि हनायजों ओमफ्रायो लाइबो रज'फैदेरबाय माखासे फुबाय आरोना आङो लाइखौ बेनिफ्राय नै मोनसेया नैबेयाथ' बिराद मोजां जाबोखाबाय रोजाद्रायदों दे सनाफोर आङो बेखौनो दा माखासे फुबाय आरोना लाइखौ फुदेरबावनांगौ एसेल' फुदों बेनिफ्राय लाइ लाफाखौथ' देखायखांबाय ओमफ्राय मा खुबै बावदों गय बारि सिङावनो आं देखायनोसै आरोना सनाफोर नायलांदो दानिया नै गय बारि सिङावनो जावफ्लेनानैनो मा खुबैदों जोङो आफाजों आंजों दालि आरोना सनाफोर नैबे दालि नुफेराखैमोन आङो बे दालिखौ जायोबाना उदैनि प्रब्लेम अन्थाइ जानाय माबा माबि जानायफ्रा आराम जायो आरो मानसिफोरा बुंदों बेखायनो जोंबो देग्लाय गय बारि सिङावनो खदालजों जावफ्लेनानै खुबैनायबाय आरोना सनाफोर जानाय नायनोसै देग्लाय माबायदि नुयो माबायदि गोथाव नायनोसै उदैनि प्रब्लेमफ्रा मोजां जायो होनदों मा दालि मिन्थिया मोनजाफेराखै आंबो बे दालिखौ मालाय बिदि बे मैगंखौ बेंगल साइडआवसो खेथि खालामोनो आरोना नै सिनायखाया आरोना बेखौ दालि बिफां बायदि नङा दे सनाफोर माबा भिन्दि बिफां बायदिसो नुयो नै नुखाबाय मैगंखौथ' सनाफोर माबायदि दिनै जानायाव मिथिसिगोन आरोना थावगोना थावा बे दालिया दिनै खामानि बन्द'खाय आङो बेवहायनो ब्लग खालामफैबाय आरोना दसे मैगं बारियाव गोबाव जाबायमोन फैयैयाबो खामानि मावबायबायनानै बारियावनो फैनाय जायाखैमोन दिनै फैबाय आरोना ओमफ्राय बिनिफ्राय आलु दंबावो जुखाम दंबावो जुखामाबो रज'बाय नोंथांमोननो देखायनोसै आरोना आङो बेहा जोगोनार सनाफोर बेबो जि साइज जाबोखाबाय नै बिनिफ्राय नै बाहाय मा गायदोंमोन थाइबें बेबो साइज जाबोबाय आरोना दाना मा नायनो जुखाम नायनोसै आरोना सनाफोर जुखाम दानिया मा नायगोन जुखाम नायगोन आरोना सनाफोर जुखामाबो रज'जोब्बाय बिनिफ्राय आलुआबो दासो एसे जाहांदों आरोना नायनोसै दानिया ओइ सनाफोर जुखामा बेहायनो बैथिं आलु दङ बेबो रज'बायानो बिथिंबो आलु दङ ओमफ्राय ओरैहाय भिन्दि दं आरोना लोगोफोर नै भिन्दियाबो रज'बाय नै जागोन ना जाया नायनोसै बिनिफ्राय नै बेहाय मटर गायदोंमोन दे सनाफोर मटराबो नै आराम जाबोबाय ओमफ्रायो नै बेहाय टेङा फालें नै टेङा फालेङाबो आराम जाबाय हाग्रा खननांगौ खननो टाइम गैला खनासै आङो